दिनैहाय आङो मोनसे बुस्थुखौ शेयार खालामनो नागिरदों लोगोफोर आरो रायजो राजाफोर नायलांबानो जाबाय। नैबेजों आङो दिनैहाय बारि दुमनाय जागोन दै। जोंना वाला नै बेबायदिसो आरोखि, उफाय गैयाना बेफोरबायदिखौनो होनानै दाउ अमा फैनायफोरखौ बन्द' खालामनांगौ। बोरमा बिराद फैयो बेजों अमाफ्रा। नैबाव बायदिसिना गायदोंमोन आङो, नै गैया सेस उस'जोब्बाय, नै दोननोनो हाया। नैबे बुस्थुजों बारि दुमगोन आं दिनैहाय, ओंखायनो नैबेलाय एकदम सिमाजों डाइरेक्ट मुस्रि बोनोसै, होमबाना बोरमाफ्रा फैनाया बन्द' जासिगोन। नुबाय दा बोरमाया नैलाय बिदिनो फैनानैसो गय बिलाइखौ उस'फैजोबो, नुवाखै बोरमाया बिराद फाग्ला खाखायाखै नै। अह नै बैयावबो दंजोबो बोरमाया। बोरमा मोसौ बावनो खायो, ओमफ्राय ओरैहाय फैजोबनोसै आरोखि। गय बिलाइफ्रा नस्थ' खालामजोबो, जाजोबखायो गासैबो गय बिलाइखौ। दोननोलाय मावगासिनो दं। हाजेनबाय दा? बे गिदिरद्राय जाया बेयो फिसाया? औ खावनै बानायबाय, खावथाम बानायबाबो अरजायामोनदां। औवा गोगोम नांगोनलै बिदिबालाय। हा औवा गोरलै गोरलै दंना, ए गोरलै गोरलैयाव बिदि जायो दे, जेरै जायो बिदिनो खालामसै नङा। दैबो लाबोखालायदों माथो। बै औवा माबानिफ्राय लाबोनांगौलै, बै औवा सिंनिफ्राय एकदम एसे एवस्रोनोसैब्रा, एसे एवस्रोना होनोसै, मानोना बोरमाफ्रा फैनो हानाय नङा। मुस्रि होगोन। नै बिराद हाग्राजोब, बेखौ एसे एवस्रोनांसिगोन जोङो बेरा होनो। नैबेनिफ्राय लाखानोसै, एसे दारि लालांसै। बे गय बागान जोब जोंनि न'आवनि दासो गायदों आं नै। फिथाइबा थायो रोङोना रोङाथाय, नै औवा सेरावसो नालाय, नै औवा सेरावथ' फिथाइया खम जायो। थायनो रोङोना रोङा नायनोसै। बोसोरथाम जाबाय बे गयखौ गायनानै, बोसोरबासोआव मोनोना मोना गय फिथाइखौ नायनोसै। ओरै दुमाबा मोसौफ्रानो फैजोबो जाहैबाय नालाय, ओंखायनो उफाय गैया, बारि दुमथारनांगौ जाहैदों दा। ओंखायनो सासे लोगो लानानै दुमनोसै आं दिनैहाय। बे गयाबो थैजोबो, नै बेबायदिनो थैयो आरोखि गया। गय थैनायनि मुलि रोंगौबा खोन्थाहरलै रायजोफोर आरो लोगोफोर, सोरबा गय थैनायनि मुलि रोङो नामा? गयाबो थैजोबो, ओरैनो गायो ओरैनो थैयो आरोखि। कमेन्टआव लिरहरदो मा मुलि। गयानो जेब्ला थाइहां थाइहां जायो, फिथाइ मोनहां मोनहां जायो, होमबासो थैयो। बिराद आफसुस, फाग्लासो बेले हनै गया। नुबायना माबायदि थैयो? बेबायदिनो आरोखि गय थैनाया। सिगांहाय माबा दालाय मोनसे थैग्रोनोसै, ओमफ्राय लासै लासैनो थैलांसै आरोखि। बेलाय गय फिथाइया नुबाय दा, बिराद लस खालामो। थाइहांबानो माबायो आरोखि, थैयो। जायखिजाया लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर सोरबा रोंबाय बायगौबा खोन्थाहरबानो जाबाय गयनि मुलिखौ। एकदम नङाबा थैजोबथारनोसै गयानो, ओरैबायदि फाग्लाखा। नै बेबायदि फिथाइ थाइहां थाइहांआ बिराद थैबाय, दानफायजोब्बायसो आं, दानफायजोब्बाय। देलाय नै बे गोदान गोदान गायजोबनायसो, बेवहाय गासिबो गयजोबमोन। जेब्ला फिथाइ थाइहां जायो होमबासो थैना होयो। बिराद आफसुस खालामो मानसिखौ। बेखायनो खावलायहरबाय आं लोगोफोर आरो मानगोनां रायजो राजाफोर, सोरबा गयनि मुलि रोङोबा अननानै खोन्थाहरबानो जाबाय कमेन्टजों। नै बेवहाय थैजोब्बाय, नै गैला, सेस साफा। आरो सोरबा गयनि अजा होनदों नामा? गयनि अजाबो थानो हागौलै ना?
잡아. 형나 들어가신 동네 여기 시다잖나 자기 나이나니 시구라가 드 밤새 암프레 우와 하나 흙라이 시지코 다리 보능세 이제 bố cứ đàn bông đâu bà ơi đàn nó mới chưa này con đàn này xử lý vì dương nó mua là đàn bé ăn rồi đấy ắt xa lắm ấy ê xa xô lên rồi ê ê đây đừng thằng chào bây giờ bây giờ khơi dừng nắp bia ra ăn thế đối phun cái màu vậy đã sushi hàng bên này ओमफ्राय माखासे थानायखौ गाबोन फुङाव मावनोसै नैबालाय बोरमानि थाखायनो बेबायदि मावनांगौ जायो दा भिडिअखौ आं बावनो फोजोबनोसै रायजोफोर बयनिसिमबो गोजोनथोंसै दिनैनि भिडिअआ एसेनोसै उननि भिडिअआव लोगो हमफिनसै